हिंगे डल रक बाहाय तंबाय न रक काम आसा खायो काम गु तंबाय ना हिने हिंगे लामसंग न आनि YouTube चैनल न नाया बागै हिंगे आं दिनै खाय भिडिअ खायमा हिंगे अम हायसि दिनै जों स्टुडिअ थानाय दिनै आं दाइगायसा तीनटा गान रोजाबनाय जों दिनै हिंगे अ गानफ्रा फाटा फाटि न परान खोनाथजोबगोन हिनि आं खाखायो नरक त दाबो बमहाय गान रोजाबनाय साइमे आं तंखना आं थांगै नरक न आनि ब्लग न जयगै करंगै मानताम हिनाय skip खायगै नाय तंदि हिंगे साइमांगानो हिंगे आसुं नाय तंदि लामा मालफियानो तंगो जों चिनि दाबो नंनि नखा ड्रप म लामाव म आन लगे तंगो आनि बेबी जों बबाइन सालमानि निनि आनि ब हिंगे जों बनसिनि सिंगार बन पपुलार खेरना जों दाबो थाङै तंगो नाय तंदि हिंगे जाबो थाङै तंगो दाबो जों टम टमनि गर ब थांजो थाय टम टम साइमिया हिंगे मान लगे तंगो आनि बेबी बबाइन जों रोजाबलै मानि निनि आनि निनि हिमो म सं त नरक आनि चेनेल न नुइ मा खाना खिसा खैयै हिंगे ताबो नाय तंदि ताबो हिंगे पुरा हिन्दी बो रिमेक खायजाक हिंगे लाइरि सिंगांनो सैमानि हिंगे अमन थां जों रोजाबायनाय पुरा जे मानसि नर आं फुरमानो आनि ब्लग नरक जयागै नाय तंदि आसुनो हामबाय आं टम टम मान खाताबो ब्रेक दर ना आरोगिना यार गना सान जों दाबो थानाय हेरे बेरे काफे बबुंते है बुकेल नतां तिनि साइमालिया ताबो र जों नायसि दङ थिंगावनो र दुवानो रेस्टुरियो जों थां दङो गादाबो लांबाराव खाजा मखे बासा थेन थांनाय अनो दिनो गम मन्दिर मालायनाय जे फायनागा फैमुगो हरगनो र मन्दिर मालाय फाइनली जों थां दङ ताबो जों ताबो खाला ताबो फाय दङ जों ला फैनि फाय दङ पूरा गानले पूरा हिट दं थौ पूरा आसा खै पूरा बखाबे सिमसे पूरा हिट गानुनाय हिंगा नो खातो गने जोङो नाय तंदि आसु गेम बा सिले सिजा नन बगिन सियो आइसबा मो सिले सिनिबा हेड बा हिंगा जों औ थांगे स्टुडियो थांगे नना मालायने हा नाय तंदि गाइस ताबो जों थानाय दङ स्टुडियो गा अब अनि दिन स्टुडियो थांगे न फुनाय फाजां थागम निया लं प्राइस स्टुडियो हाई प्रेसार नि सिंगार रे थांगे बिनि स्टुडियो थांगे जों जानाय अंग्रो का तुमानि बेबी ओकानि ब्रादर ओके लाइक खाय बोदब आम को आसो बिनि फोकस के लाफाको से दिखाबो खारि जाफुनिया तो है मगे को सावनिया बा जों थांगो मोनायनि नत ताबो आनि ब्लग संग सनाय बुंगे बिदुंनाय एकदम गाले प्राहिचे फटाफटी jangan lupa untuk nani blog baru tunggu pakai sini asli bunda mas mau naik lama nih pura kayak jauh tunggu pura salsa lama sebab sok mahi hati di makalau bo tu masar karena sudah ya terus masuk ini pak sung sepeda tahu hana itu
studio जों दङ Ngaku. Kelar cap pakai log log kerja. Abo ni cap pakai log log kerja deh. Finally hingga sini gan complete kapega tabo kokazrop tabo orga lama go gan sing tungo background music go sakna natung khana khana tungo no bahai nang khanai di hingga no mo bidu do khanai sidugia taiti no bidu nung manai an channel no gudale dongdi hingga no gan channel ksa subscribe like share tambai asno sinai asno no bidu bibit ma salmsu tuh, onek tuh.